ontai paresina edisino ketal haste sunama diprasani hambai chini media person dongno sung tini yodai pepti long mas ni loge loge sung tini oro pasta division private site constituency motuye chung kaisa bike rally oro chung বিশেষ খাইয়ে মান্দাই জিরানিয়া ডিভিশন জম্পুই তাগারজলা ডিভিশন খুমলং ডিভিশন পেকোয়াজলা ডিভিশন মই হাগে जों তিনি ও জায়গাও তিনি 28 তারিখ 2021 ফেব্রুয়ারি ও জায়গাও जों চিনি বিশেষ করে ও বাইক রেলিনি বাগै চিনি চেয়ারম্যান চিনি সুমিত দেববর্মা বনো জংখা গাंखौबन কাইসা চিকনসা जों প্রিপারেটরি কমিটি খাজাক जों তিনি বিশেষ করে পুলেনো म खुमलंग स्टार्टिं खालायै जों जम्पुई तागारजला सुदन्य इस्कुल आरो बचिनि गार्डेनिं दंगो आरो नि थेके सुरु खालायै जों यां पेकवाजला तिके खुमलंग हाबै खुमलंग तो आरो जिरानिया तो मान्दाय खालायै जों बिशेष खालायै चिनि महरम सदार इस्कुल दिनै कायसा चिनि आरो आईपीएफ दिनै कायसा जनसभा दंगो आ जागा थाङै जों सगिनाय कायबोसक बाइक रेली ओ दिनै आरो मानजाक फायनाय ताबुक तो जों बर्तमान कुबिको हंकांकाय चिनि बाइक थकदाय दंगो हंकांकाय बिशेष के जम्पु तागारजला तो सुदन्य स्कुल गार्डेनिं जाक का आ बाइक लो फाइबे काय प्राय चिनि बाइक कम से कम 1500 बाइक नाय 1500 बाइक तमनि बगै अब हाके नर्कनि युथ आईपीएफ तिनि बिसिंतै मास रेली बु खलाजागै दं तमनि बगै अब हाके तिनि पुरा मुरा मा हाके बाइक रेली रो खलाजागै दं बेलाकेना हामबाय चिनि ताको चिनि मीडिया पर्सन न एक्चुअली अबनो जों थानाय लं मासआव जों अबनो बर' रंनि थानि आवाय मुं कायसे जों बर' रं थानि मेसेज होनानै चेष्टा खालाय दङ योड आईपीएफ त्रिपुरा राज्यनि कायसे जुब संगठन बेलाकेनो क्राक संगठन बिनि मुभमेन्ट बाय दिनै आईपीएफ टी जुट बीजेपी सरकार गठनका मन बगैनो बसकांनि जे 2021 नि इलेक्शन चिनि उपजाति ससासित जिल्ला अर आईपीएफ टी रक जे साकापनो काउन्सिल बबनो मेजरिटी संख्या आचुकनानि बागै चिनि बर' रं थानि जों बार नो मेसेज रि दङ जों बार नो आवाय खालाय दङ ताक्लायनि बुथ सुदो दाबरक सिनाव बुथ खालायनो नांनाय अ बुथनि बिसिंतै चिनि थानाय 70 बछर चिनि बर' सातक बितकनो फियगनानि बागै ए तिब्रालेनि प्रस्ताव न बिल पास खालाय दाक्ति के केन्द्र सरकारनि थानिबो जों तिब्रालेन सलाम रुदे हनै सानानि बागै म आवाय मुंनो तुइनो दिनै सिक्लारक ताइसा लं मास बसलि दङ जों अब हाकेनो जेता ओ बाइक रेलिनि माध्यमने बर' रंनो जों मेसेज रानि बागै चेष्टा खालाय दङ जेता जों ए जागाव जुब যারা সংগঠন রক योड आईपीएफ रक जों ओ हानि सबसे बेगुन क्राक खाय जों बासाय दङ नरक जोंनो पयथ खालायदि जोंनो बिसास खालायदि जों आगामी दिनो तिब्रालेन तुबुनाय तिब्रालेनि बिसिंतै चिनि बर' रंनो थांनाय चिनि बर' रंनो डेभलप खालायनाय म मेसेज न रनानि बागैनो जों टिभि ओ लं मास बो खालाय दं ओके